हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरनाय थाबाय। नोंथाङाबो मोनदोंमोन नामा PM किसान आस'ननि रां? नोंथाङाबो नंखाय आबादारिनि फोरमान होनानै लादोंमोन नामा आबादारिनो होनाय रां? गंसे नखरावनो बिफा फिसाला बिहामजो फिसाजो एबा बिमा बिदा फंबाय साफ्रोमबोआनो एप्लाइ खालामनानै मोनदोंमोन नामा रां? जानायाथ' जाबाय, नाथाय दा बेफोर गासैखौबो दिहुननानै हरफिननायनि सम जाबाय। गोबां जिल्लायाव गोबां अफिसारफोरखौ सासपेन्डेड खालामनानै होनाय जाबाय। जायफोरा बेयाव आखाइ होदोंमोन बिथांमोनखौबो सासपेन्ड खालामनाय जागोन। आरो जायफ्रा आबाद बिफाना फोसावनाय मुं फारियाव मुं थासेयावबो रांखौ हरफिनाखै, बिदिब्ला बिथांमोनखौ आयेननि दहाय होनाय जागोन होननानै बाथ्राखौ रोखा खालामनानै होबाय आबाद बिफाननि मन्त्रि अतुल बरा बिथाङा। बिदिब्ला बेनि सोमोन्दै नोंथांमोननो गासैखौबो आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। बेखायनो भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासिमल' नायलांबाय थादो। आरो बेखिनियाव मोनसे खोथा फोरमायनानै होनो सानदों, जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ फेसबुकआव नायनो थाखाय जोंनि फेसबुक पेजखौ अननानै फल' खालामनानै लादो आरो सानफ्रोमबो बायदि आपडेटखौ गोख्रै आरो थोंजों मोननो थाखाय जोंनि आपडेट बड'लेण्ड टेलिग्राम चेनेलखौ जइन खालामनानै लादो। मोन्नैनिबो लिंकआ डिसक्रिप्शनाव दङ। मुं फारिलाइयाव नाम थानायनि अनगाबो जायफोरा PM किसान आस'ननि थाखाय खानानै होनाय बेन्दोंनि सिङाव दङ बिथांमोनाल'सो बे रांखौ मोननो हागोन। आरो जायफ्रा बेफोर बेन्दोंनि बाहेराव बिथांमोनाबो हरफिननो नांगोन गासै मोननाय रां। बिदिब्ला आस'नियाव खानानै होनाय बेन्दोंफोरा जाबाय, गिबियाव 2 हेक्टरनि खम हा थानाय साफ्रोम आबादारिनोनो बे रांखौ होनाय जादोंमोन, नाथाय उनाव गुबै आबाद मावग्रा गासै आबादारि बिथांमोननो एप्लाइ खालामनायनि खाबुखौ होनाय जायो। गावनि निजा हा थानाय आबादारियासो बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। बिमा बिफा आरो फिसा साथामजों नखरसे होननानै बे आस'नियाव फोरमायनाय जादों। सरकारि साख्रि मावग्रा पेन्सन मोनगिरि सुबुङा बे रांखौ हरफिननो नांगोन। बबेबा नखराव सासेनि अनगा 2, 3 एबा बांसिन सुबुङा रां मोनदोंब्ला बेखौबो हरफिननो नांगोन होननानै फोरमायदों। आबाद फोथार गैयै सुबुङा बे रांखौ हरफिननो नांगोन। गायग्रा फोथाराव आबादनि अनगा गुबुन खामानि सोलिदोंब्ला बिथाङाबो बे रांखौ हरफिननो नांगोन। आबाद फोथाराव आबाद मावै सुबुङाबो बेखौ हरफिननो नांगोन। जायखिजाया नोगोरमा सरकारि आफादनि सोद्रोमा बिथांमोनाबो बेनि रांखौ हरफिननो नांगोन। नखरनि सोरबाफोर इनकाम टेक्स होयोब्ला बिथाङाबो बे रांखौ हरफिननो नांगोन। बेनि अनगाबो आरो बेबायदिनो गोबां बेन्दोंफोर दङ। आरो जायफ्रा PCDC पन्चायत डेभेलपमेन्ट ब्लक एबा जिल्ला आबाद बिफाननि सोरबा अफिसारजों घुस होनानै रां मोननो हादोंमोनब्ला बिथांमोनाबो बे रांखौ हरफिननो नांगोन होननानै फोरमायदों। PM किसाननि मोनगिरिया रांखौ गावनो फिरायनानै हरफिननो नांगोन। मोनफ्रोम जिल्लानि जिल्ला आबाद बिफानाव बे रांखौ हैनो थाखाय मन्थ्रिनि खावलायनाय नङाब्ला नंखाय मोनगिरि बिथांनि सायाव आयेननि राहा खालामनाय जागोन। बेल' नङा, मोनफ्रोम PCDC पन्चायत डेभेलपमेन्ट ब्लक एबा जिल्ला आबाद बिफान बायदिनि मावख'आव नंखायै रां लानानै PM किसानाव नाम सोनानै हरनाय अफिसार बिथांमोननि सायावबो राहा लानाय जागोन होननानै मन्थ्रि बिथाङा। बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ। जुदि माबाफोर गोनो गोथो थाबावबायब्ला नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव थांनानै सोंहरनो हागोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो, गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो आरो जुदि चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावगारदो।